रायजोफोर मोनाबाबो आं नोंथांमोननिसिम मोनसे जे फिसा गुसुं भिडिअ लाबोदों। नैबे सासे आदिबासि लंफट बे आदिबासिनि बुंनायखौ खोनासं, बेनि उनाव मा कमेन्टजों रिप्लाइ खालामो नोंथांमोनहा रिप्लाइ खालामबानो जाबाय। बर' जाथिखौ मा एसटिआ 100% 99 जाखाजोब्बायनो। खोनासंना लाग्रो। बोडो क्या सोच के रखा है ये जो तुम लोग करता है तोड़ फोड़, क्या हमारा एसटी कैंसिल होगा? नहीं होगा, कभी भी नहीं होगा। हमारा एसटी ऑलरेडी 90% हो गया, 10% बाकी है, अभी होने वाला चांस है। क्या करोगे अगर हमारा एसटी हो गया? देख लेना, ठीक है? हमारा पैर के नीचे रहेगा तुम लोग। बोडो ये जो करता है तोड़ फोड़ करता है, कुछ नहीं होने वाला है, देखते जाओ। और लिसन टू मी, अगर रात को आदिवासी गांव या किधर भी घुस गया, देख ले। ये साला सुद मारानी घर पे कहा है? हमार बोरो लोग आता है? साला सुद मारानी कहा पे घर पे बर'नि सायाव गाज्रि बुंनो फैग्रा 100% इस्टिया 90% इस्टिया जाखाबाय। जेने थेने दावराव खालामबाबो खुनु सोलिनाय नंलानो। दावराव खालामबाबो सोलिनाय नङा। समझा है? क्या होगा? बोरो लोग के आंदोलन करने के लिए क्या होगा आता है? साला सुद मारानी समझा? बोरो राग होते है, समझा आपको? ओंखायनो बर'फोर साबधान जा। जोंनि सोरबा बर' जाथिनि दाय मावग्रा जुदि ओंखारोब्ला बेखौ एसे थाल खालाम रायजोफोर। बे बुरबकखौ एसे थाल खालाम। बबे जायगानि, बबेनि, मा नाम, बेखौ एसे थाल खालामसाय। सोरबा बेनि खाथिनि, बेनि एरियानि, बेनि पस्ट अफिस एरियानि मानसियाथ' बेखौ सिनायगोन ना। बेखौ मोजां थाल खालाम रायजोफोर। आरो सेंग्राफोर नुदोंबा बेखौ एसे थाल खालाम। बर'नि सायाव मा रोखोम बाथ्रा बुंदों बियो। आरो बर'फोरखौ जुदि एसटि मोनोब्ला बिसोर माबायदि नोजोरजों, माबायदि फाव, माबायदि बेबहारजों बिसोरो दिन्थिगोन। बर'फोरखौ जेरै दाउ अमाफोरबायदि बेबायदि खालामनो हागौ। ओंखायनो साबधान, बेखौ एसे थाल खालाम।